हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव इउटुब चेनेलाव बरायहरबाय आरोना ओमफ्राय दिनै दा माने सानडे आरोना 18 थारिख दा माने बेलासिनि 3टा जाखाबाय ओमफ्राय जोङो माने दसे सम ओरैनो माने बोथोरा बिराद मोजां नालाय ओमफ्राय दारागावआव दसे बेरायनानै फैनिथ' होननानै मैमोननि बेटारि गारिजोंनो थांसै आरोना माने ओरैनो थास्लायस्लाय माथो गायना न'आवनो बेटारि गारि दं जेरै आंनि दसे ओरैनो दारागावनि बारहावा जानो बिथाङानो जाबाय क'क्राझारनि ओमफ्राय बिथाङा जाबाय बाक्सानि ओमफ्राय बिथाङा जाबाय पाठशालानि ओमफ्राय आं जाबाय मुसलपुरनि दा थांबाय थानोसै दे मिनि किउट मिनिलाय ओरै नायनानै फोरोङो नै लोगोफोर नेखासिनि मम' दखानाव मम' लाबाय पास्ता लाबाय ओमफ्राय दारागावआव मा मोनो नायबावनोसै थ' बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै दा नै दारागावनि ओमफ्राय सखि लामा बारजुमनाय मोनबाय स' दा जोङो थांबाय थानोसै बिदिब्ला ना प्रेमिला दारागावआव लोगो मोनगोन नै एसे भिउखौ नायनानै लादो गान्जा फाग्लानि भिउआ दङ फट' लानायफ्रा आसोलफ्रा जि मोजांलै लोगोफोर नै भिउआ बाप बारे बाप बाप बारे बाप I love you भान्जान नैबेयाव माने मोननैसो फटक्स लाबाय आरोना फटक्सफोर ओमफ्राय थौदो बिदिब्ला मोनसेल' हेल' एभरिवान जों दा बेटारियाव गाखोफिनबाय मा खबर मोजां एसे गोसा होन नायलाय गाखोनो गोसो गैबावला इसा होनदों क'क्राझारनिफ्राय लांफानो नै लाबाय थानो ज' जोंखां ज' नारलायनांगौनो खथ' मानसियानो थाङो हाय गाइसमोन बोरै मोनदों बोरै मोनदों बिराद मोजां मोनदों नोंसोरलाय बोरै मोनदों बरिया थाबायनांनानै बरिया लोगोफोर नायदो दाना भिउआ नै ना अमिशा Hai guys, जों दा बे आं अमिशा आं अमिशा पार्टि लाग्रा लाजिग्रा न' ड्रन जन ड्रन माने सालायनो होआ फैनाय लोगो लोगो बयनिबो आखायाव मबाइल लोगोफोर नै ओमफ्राय बिथांनावल' गैया सिबाय पार्टिसो फैदो लालाया जों क'क्राझार पार्टिया बिथाङा बेबो पार्टि लाग्रा जाहैबाय आरोना बिदि लानाङा माबा
subscribe full place for in the dog How are you? Dogla bar biyo abuwa. Makai goमोन जाबाय दसेनो दगला बारखायनो. मालाय हौवा हिनजाव. हाय होनदोब्रा. हाय. नोंलाय? हाय आंना. ओमफ्राय बिसोरो सासे फंबाय सासे बिनानाव ओमफ्राय सासेया बाजै ससे बैनाय ससे. आदानि बिबोनां. फैदो मांबार फैदो फिसाफोर सनाफोर. मा खबर? हाय होन. हाय. You hi ko? Why? You crying? नै लोगोफोर बेयावनो आरोना बेयावनो जनानै आरामसे जानो हायो लोंनो हायो गोसोसो संनानै लाबोखा आजादि जाफै दिनैयो जोङो माने बेलासियावसो फैबायना मिथिला बेसे बुरजा मानसिमोन ओमफ्राय दा बारा गैला आरोना मालदार जाजोब्बाय मालाय दारागाव दखान होयै मादै हटेल नाङादे मोनसे बथल खालि बथल सोनाव दैनि 20 थाखानि हरबानो थाखा बेसे मोना हासे दारागाव फैनायनि मोजां मा सामथाइ फुदों हा सामथाइ बाजोब्बाय ची अनास कानास गथ'फोर कौश ये है हमारा दारागाव ये लोगोफोर राइडारफोर फैसोदों राइडार ये लोगोफोर डिश बायनानै लाबाय जों लाबोफायाखैमोन ना ओमफ्राय गांसेयाव थाइबालायनो लाबाय गांथाम ओमफ्राय गांथामजों 10 थाखाल' होबाय जोङो ए बिराद राइडारफोर फैसोदों नायनानै लादो राइडारफोरनि बाहाय हा ini bapa gelai bojobदोंसै ini bapa gelai bojobनायसै मानसिफोरा बिसोरनि थावखौ सोर सोनायो मिथिया निजा खरस नामा निजानोथ' खोमा एक चप्पर में लह रही है फैदो फैजोब्बाय जाहैनोसै जि ए बेरायग्राफ्रा आथिं रुमायदों होनबा जायो नामावल' बेरायनायथार गथ'फोरानो रुबायजोब्बाय आं बाबायसो मा होनदों आथिं रुबायजोब्बाय आखाइ रुबायजोब्बाय दै लानाय साथा लानाय बाजोब्बाय ओमफ्राय बिदिबालाय मा संसार जागोन नोंलाय आं जाया संसारबो हाबाबो जाया बुरैनानै थाबादि मा होनजायो आं सोरबा माबा होनोबाबो नैबे खर'आव सोनानै लाजोबसै सिरि थानोसै माबा बुरै गनाय राखाव नाम मोनो मोनथोंहाय आं बे नामखौनो लानो लुबैगासिनो दे होमबालाय आं दिनैनिफ्राय राखाव होनसै जागोन बुरै ग जागोन दे Tiana mami ngumi hwane थाबायनोखौ गिनानै संसार जाया होननानै बुंदों बिथाङा आयै माबायदि हिनजाव जागोनथाय दालांखा रायजोफोर दालांखा न'आवनो थाथों बुरैनानै ये डिश बे आं डिश एन्ड आं हा गैया इखि लामा गैया फै इखि गुमै फै ओरैजाय फै गुमै ओइजों ओरै फै जोंनि दिनैनि माबाया डिनारा इभिनिं डिनार जि साफालै सयथिबो हाय क्या मजा खिखौ नुवाखै नोंसोरो खिखौ हाग्रायावथ' जायो आरो नायगोन बा जि साबा नुदोंलै ओरै गिदिंदिंनो हाग्रा गिदिंदिंला लाबोदो मेथाइ थुब्लाया
Wow. Ini lah mau mencari. Lah mencari lo. Kau belum mandi mentu. Kau belum ni. Oh. Cái phần mình đi ra bây giờ. Giờ sao là lấy. Kasih bulat buat. Ang saya ini. Bos tu boleh. Mahal dah selesai. Ya, Kau nak bagi saya deh, kulit gelas tu. Mana mencari. Dengar. Ini bidding juga lah kan. Bapak di bagi drone tu bagi. Silakan ini. Ini lah. Belakangnya. Udah di sini. Enggak. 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 Jom sembilan sudah. Macam itu. Hay mà. Pasal mana? Kasian. Dijaga juga. थ' लोगोफोर जोंना बेखिनियानोमोन जानाया थ' गैला जों जाखांजोब्बाय थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय मम' जादोंमोन मम' गैला जोब्बाय Sibu waton dakaisyo. Ayo, Sampai dah. Ini landeng tak dia. Phim là lưng lá. Sụp cô. Lưng lá. Được. Cô tuân này cô. Mình sẽ làm cái gì nào cô? Tuân phải lắm. ra cười Siap ơi, kita siap. Hey, tadi.
रजे मानो नों नेवसिलांखो मानो नों नागारलांखो रजे मानो नों नेवसिलांखो मानो नों नागारलांखो गैयामोन नामा आंहा नोंनि लुबैनाय गोजोन देरा गैयामोन नामा आंहा नोंनि लुबैनाय गोजोन देरा बेनो नामा नोंनि गोसो होनाया बेनो नामा नोंनि समाय लानाया बेनो नामा नोंनि गोसो होनाया बेनो नामा नोंनि समाय लानाया गैला आंहा जेरावबो गोजोन गैला